बाजै आं बनखौ खननो थांग्रोनोसै आगै हारसिं बोरै थांगोन बिबो आरो बे हाग्राथिं आंबो थांफानोसै दे माथो जानो ओहो नांला दे बाजै जेबो नङाना आंनो हाखायो आरो बेखौलाय मा नांबाय थागौ आं अरायना नानिखौसो लिंदोंमोन एलार्जि जादोंनो बेना आरो दा हाबायावबो थांनांगौ औ हाबायावलाय आंहाबो नै मैगं हाहैबावनांगौमोन ओमफ्राय दा थांनोसै आङो नानियाथ' थांग्रोथोंसै बियो गथ'नावलाय मानोथो एलार्जि बिदि मानलु मानलायालाय जाबावखो माथो आं डेटल साबोनजों दुगैनो खोन्थाबाय थाखायो बेखौ हे बाजै बेना बिदिनोसै ओमफ्राय स्टरानो जोबनो रोंखायाना थाथ'दो आं दा गोबाव जागोन ओमफ्राय बाजै नै नानि थाब फैदे आरो बारा गोबाव थानाङा एसेल' लाबोग्रोदो उनाव नांगौबा सानैजों थांफिनसै औ जागोन दे बाजै थाथ' ओमफ्राय दा हाबायाव मैगं हाहैदो नोंहा जेबो नङा आंखौ नेलायनाङा दे हामाथो जानो जोंदि बेसेबां खस्थ' सोलिनांगासिनो जों दाव नों मिथिदोंना मिथियाखै दे माब्लाबाथ' खेबसे खबर लाहर नोंनि बिनानावखौ लाहर खमसे खम आंखौ लाया आइमोनाथ' गैबावलासो आफायाबो जेलाव नों मा बुजि मोनदों जों दाव नोंनि न'खरा जे धंस जालांबाय माब्लाबा सानदों नोङो नङा औ आङो बुंखायो डाइरेक्टनो आं फस्थायबाय नोंखौ लानानै आं गोबां फस्थायबाय दा ओरैबो जाया गेजेराव नांथानानै थाबाय आङो डक्टर सार हामाथो जाया आंनि फिसायालाय बोरैबा एकदम खर' गिदिंना गोलैदों जे बियो बेबायदि जेबो गिनांगौनि खोथाथ' गैया अब्ला आंनि हिन्जावा माथो जायामोन डक्टर सार माबा बिना प्रेसारफ्रा एसे बारा जादों नामा जायाखै गासिबो थिगैनो दं नाथाय नोंथांमोना बेखौ मोजाङैनो बांसिनै जोथोन लानांसिगोन एबार बांसिनै जोथोन लानो माने हामाथो बुंनो सानदों डक्टर बाबु आंनि फिसाया जेबो जायाखैबाबो बेरामबो जायाखैबा प्रेसारफ्राबो गासिबो थिगैनो दङबा हामाथो जादों अब्लालाय माने नोंथांमोननि थाखाय मोजां खबर बिथाङा दायो बिमा जानो थांगासिनो मा औ थारैनो नंगौ नंमारगौना डक्टर सार थारैनो बे खोथाया सैथोमार ना आंनि हिन्जावा दायो बिमा जानो थांगासिनो औ थारैनो नोंथां आं गासैबो मोजां नायखाजोब्बाय दायो नोंथांमोना बेखौ जोथोनैल' लाखिदो जानाय लोंनायफोरखौ मोजाङै जाहोदो मोजां केयार खालामदो बांसिननिफ्राय बांसिन केयार जेसेबां केयार खालामनो हायो मा आं बिमा जानो थांगासिनो मा आं सैथोखौनो खोनामारदोंना बे मोनसे रावखौ खोनासंनो थाखाय आं बेसेबा गोबाव बोसोरनिफ्राय नेना दङमोन डक्टर सार आं बिमा जासिगोन बिमा जानो थांगासिनो औ खोथाया नंगौ आयै खोनादोंना डक्टर सारा बुंदों आं बिमा जानो थांगासिनो इसान आं जोंनि बेबी आं बिमा जानो थांगासिनो आं बिफा जानो थांगासिनो बेसेबा गोबावनि उनाव डक्टर सार मादि बुंखो दिनै नोंथाङा बे खुसिखौनो नेयैनो बेसेबा गोबाव बारलांबाय आरो दिनैसिमबो नेनानै दङमोन आङो जों गासैबो आंनि फिसाजोआबो बे खुसिखौ मोननो थाखाय बेसेबा इसोरनाव आरज गाबबाय दङमोन दिनै थारैनो जाफुंमारबाय फोथायनाय थायोब्ला सानसेबाबो जाफुंखायो दे थेंक इउ सो माच डक्टर सार बेफोरबायदि गुड निउस होनायनि थाखाय जोंनो वेलकाम नोंथां एबार फिसौलानि मोखांखौ नायनो थाखायल' नेनानै थादो नङाबा फिसौजो औ डक्टर बाबु थारैनो आंनि फिसौनि मोखांखौ नायनो थाखायनोथ' दासिमबो आं नेनानै दङ नुबायना जिलि जोंनि साननाया दिनै जाफुंमारबाय जोंनि जिउआवबो गोदान खुसि फैनो थांगासिनो औ आइजिलि एबार आरो नोङो बांद्राय खामानि मावनोथ' मोनखाला आंनो गासिबो नायजोबगोन नै जावैसोजों आंजों बायदि खुसि मोननो थाखाय नेयै दिनैसो मोनदों आरो नोङो गावखौनो गाव मोजां जोथोन लाखिनांसिगोन आइ औ आइयै आरो बे आबौ दैदेननि खिथु खारनायखौबो ओरै थांलाय ओरै फैलायखौबो बन्द'खासै नांगौबा आंनो फिसौजों थागोन ना नों जेबो खस्थ' माबानो नाङा आइ मिथिबाय जागोनलै आइयै जागोन आयु बोथोराबो बोरैबाथारहाय दिनै मानोबा अखा बोथोराबो सफैनो बावला गोबाव गैला बिनिफ्राय दा जोंहा बनासो जि हायो रोगानानै दोननांसिगोन दे नङाबा जारलासो जानोसै बारजों अखाजों बोथोर सफैलायगौ ना नानि उरायना फैबाथ' एसे मदद जागौमोन बेबो आरो गथ'आ मालाथो मानिफेरो न'नि खामानिबो मावखाथारा आयु न'आवल' जेनथेन मोनहैथारथोंसैहाय जिउआनो दुखुथिया होनबा मा बुंबावनो सोरबा आंनाव सों माबोरैदि सहायनाङो लोगोसेथ' आरो बिमा बिफा गैयाब्लाबो फारसेनिफ्रायनो आंनि जिउआ ओरैबायदि बारनो थाखाय जेबो माबा राहायानो गैया खस्थ' खालामाबाबो माखौ जानो माबोरै थानो थांना थानायनि जेबो राहाखौनो नुहुरथारा माथो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना नायनानै बोरै नांदों कमेन्टबो खालामहर लोगोफोर लोगोसे लाइकबो होनो दाबाव बिदिबा नेक्स्ट एपिसोडजों फैफिनसैलाय बेखिनियावनो दोनथ'नोसै दे सनामोन बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय दे स्माइल जाबायना सानैबो औ उरायना दे नों खेबदोल' मोजां उथिदोंना फट'गा
आरे हाबायाव फैनायनिबोथ' मोनसे माबा थानांगोन ना गोसोखांथि दे मोजां खेब उरायना दिनैसो साइख्लंजों फट' खेबजाफेरनो मोन्दों आं ओरैबायदि गोजोननाय मोन्दोंना साइख्लं नोंखौ आंनि खाथियाव बिदि माने मोजां स्माइल खालामदै गोसोखांथि जानांगोन ना मोजां निसानि ना नोंसिनि आदानि हाबानि औ साइख्लं नोंखौथ' मालाय मोजां फैखागोन बियो फट'गा नोंखौ मालाय खम फैगोन नामा नोंबो बिदानि हाबालायावनो मोजां फैगोन आरोलै नों मोजांल' पस्ट हो दै नायनोसै र' जोंना हनै केमेरा गर्लाबो उरायना दे नोङो जायखिया खेबसिन खेबबायल' था जों उनावहाय नायसिगोन मिथिबायना औ दे जागोन आरो सनालि साइख्लं नोंखौथ' जा मोजां नुखादोंलै हेन्डसामखा एकदम साउथ फिल्मनि एक्टर बायदि होननायसो जासिगोन औ साइख्लंखौलाय मालाय हेन्डसाम नुखायोना औ ओमफ्राय सनालिखौबोथ' मोजां नुखादोंना जों सानैजों मोजां खेबखाबाय दा सनालिया फट'गाव एसे खोमसिबो ना सनालिया आरे मा जाखो उरायना दे खेबदो र' खेबगोन माथो माने ओरैबायदि जादों आरो ना घटनाया नोंखौथ' नुयो साइख्लं फट'गाव केमेरायाव मोजांबो उथिदों नोंना फेसा मालाय गुफुर नाथाय सनालि नोंना आंनालाय मा जाखो उरायना मोजां नुवाखै आरो ड्रेसखौ ड्रेसावलाय जोंनि बर'नि दख'ना गानखादों माथो गाज्रि नुनो दे खथ'बा समायखायो माथो ड्रेसाव प्रब्लेम नङालै साइख्लं माथो नों हाजिसे मिनिनायखौ बन्द' खालामगोन ना दे खेब माने आं खेबनायाथ' खेबदों र' खेबबायानो दङ नाथायबा सनालिनि फेसानो फैयालै फट'गावनो फैया माने जाखाङा ड्रेसखौथ' नुयो मानसिनि मोखांखौसो नुनो नागिरा आंखौ एसेबां बिदि नुथारदों आरो फेस नुवा जानांगौब्रा एथ' लाइट दं माथो नङा हनै मानसिनि खालारजों मानसियानो गोमाबाय दुसुन फट'गाव साइख्लं आं खेबजाला खोमालै मानो सनालि खेबजायोलै माथो जानोखाय बेबायदि केमेरायालाय माब्लाबा इफेक्टआ एसे बोरैबा जायोना केमेरानि प्रब्लेमसो बियो सरि माने नोङो साइख्लंनि खाथियाव थाबाबो थायो बायदिसो नुयोलै सनालि नोंखौ माने थानोनो समायस्रायाखै आयौ बोथोराबो मारै जाथारखो होमबा गोलोम बोथोर सफैलायबाय अखायाबो थोबसेबो हाथारासैहाय जारलासो जेला अखा हाजानो लुगैयो गैया बोथोरानो अखायानो हाया आयौ गरम बारा मोनथारदोंहाय दिनै बोरैबानो बोथोरखौनो ओजों बिफानासो बागानानो रानलायलांबाय बारा मोजां जायासै अखा एसे मोनबासो मोजां जासिगौमोन ना एथ' खस्थ' गायो ओमफ्राय मोजां जाजानो लुगैबाबो नै बोथोराबो थखा होयोना माब्लाबा माला दि अखा हाबावगोन दा एसे दै नांथारगौमोन अखाया हाबा हामसिगौ जुबनो साननैसो गोसो होनानै गायथारदों ओरैनोबा जोंहा बिफाया खामानि मावनाया बागानाव दा आरो बेजोंनो एसे एनै फैयाबा मानिफ्रायथो मोननोसै आइनोलाय खिन्थानो खिन्थायाब्रा आंखौ जे एथ'बां बिदि आइनि दाहार लानायफोरा होसोदाब मारैबा एटेक खालामनायखौ होद खोन्थाला खोमालै नाथाय खोन्थायाबाबो आं मालाबा आरो प्रब्लेमाव गोलैबावबालाय आइयासो एसे बुजिगोन नामा आफायाथ' डाइरेक्ट न'सो होनखाबाय माथो मददबो खालामानो फैसाबो हरखायानो दाहार लानायफोरनो आयौ आबा मेहेर मा जाखो आबा आइलै मोनसे खोथामोनलै हा मा खोथा दे आबा बुंलाय माबालै आयै बे आइनि दाहार लानायफोराना एकदम बिराद माबा डिस्टार्ब खालामगासिनोलै आंनाव जि फैसा दाबिगासिनो आफाखौथ' बुंबायमोन आङो बुंनायालाय नाथाय आफायाथ' मा बुंदों नोमफायालाय माने बिसिनो एसे हरनो खोन्थानायखौ हरा बुंदों फैसा गैयासो होनना बुंखादों नाय आबा नोंबो दा माबायदि मोनगोन जायखिया आंबो डाइरेक्टखौनो बुंनोसै हा नोमाया बेफोरबायदि बेनाव लालाय दाहार लानायानो जोबनो थांला बेखायनो गावहा दा खारनानै थाखुमाहैबाय बहाबा एब्रेनानै नोमफाया मालाय बबेनिफ्राय हरख'नो हानोहाय आबा औ आयै नंनायालाय नंगौ नाथाय थेवबो बिसोर जे आंखौ एसे न'नि जानायखाय बिदिलाय डिस्टार्ब खालामखागोन नाथाय नोमफाया हरिया थिगानो जादों नोमफानावबो फैसायानो गैखाया माखौ हरनो बेलाय आरो सोर साबेसेनो रानना हरनो बेलाय फैसाखौ आंनावबो बिदि फैसा हरनो हालायनाय गैया आबा गोदोसो जोंहा फैसानि एसेबां बिदि प्रब्लेम गैयामोन नाथाय दालाय नोंबो मिन्थिखागौ गोबां प्रब्लेम जाबाय आरो संसार जानाय मानसि थाखा फैसाफ्रालाय ओरै आखायाव थागोन ओरैनो थांगोन औ आयै बेखायनो आबा जुदि बिसोर नोंखौ माबा सोंबा सिरिल' थाबानो जाबाय आं मोनथिया होननानैल' बुं मिन्थिबाय बुङोलै आयै हाजार बारनो थेवबो आंखौल' बिराद फर्स खालामबाय थायो फैसा हर बायदि इदि एकदम दाहार लानायानो फैलाबाय थायो न'आवनो थांनो हाया मिथिगौ
हा बारा थायाबानो जाबायना न'आव नोंलाय बेयावसो बांसिन थाखायो बिसोरलाय सानबेसे नोंनाव बिबथाबनो बिबाबो मोनखायाबालाय नोंसिना नोमायासो बिदि खालामदों दा नोमानाव बिहै थां होननानै बुं मिथिबाय आरो सोंबावबा आंबो एसे जि दाहैनो गामसा दादों बैसागुनि र' दे आबा थाथ' दासिन दानोसै आरो माबानो फोजोबनोसै गांनै बिबावनाय दंबावोसो गामियावनो सानै दे आयै होमबालाय नाय आफा सना फैसाया खामायनो जोबोद गोब्राब आरजिनो मिथिगौ ना नाथाय बाहायनायाव नै बाहायो नै थाङो फैसाया नै बाहायो नै थाङो माला थांजोबखो पात्ताबो मोना नाथाय जेला फैसा आरजिनांगौ जायो खर' गरम खर'आव हमबाबो फैसा खामायबाबो खामायख'नो हाया ओरैबायदि खस्थ' थाइसे रां थाइनै रां खामायनायावनो आरो आजिखालिनि जुगालाय 10 थाखा 20 थाखानिबो नंबावला 100 थाखा 500 थाखायानो मना बुङा हाथायाव थांबाबो नोमाया गारसिन सोरनिफ्राय लाखो सोरनिफ्राय मा खालामखो जाख्ल'नो गावहा खारखुमा हैबाय दा गैला आरो न'खरखौ बिदि टेनसन होलांबाय बेनोथ' आयै उफ मालाया लादों फैसा आंहासो खर' गरमलै थेवबो बिमानि थाखाय एसे आं फासियोना आंहासो प्रब्लेम जायोना मालाया लादों मालायासो बेखायनो एकदम बोरैबा नांदों आंखौ आफायाबो न'सो बुंबाय आयाबो बिदिसो बुंबावबाय सेसलै मेहेर नोंनावल' आरो दावराव खालामबाय थाबा आरो आंखौ एटेक खालामदावबायना खें मोनगासिनो बेखायनो बांसिननो बोरैबा नांदों गोसोखौनो दाहारखौ लानो हायो फैसाखौ होनोथ' मानो हायाखै बे आया मानो बिदि एथ' दाहार लानो गोनांमोन बेहा हरनांगौलै मालायनि फैसाखौ लानाङा बिदि आंथ' 10 थाखा 20 थाखा थाबाबो बोरैबा मोनखायो आं बिदि दाहार लानानै जाग्रा आरो जाना खारग्रा नङालै समायखायाखै माने सरि दै जायख्लंखौ सिंगेल थानाय बायदिसो नुबावो नै फेसाव नों नायफैलाय जायख्लं आंजों दहाय जायख्लंआ खेबजाबा खथ' माने सिनायदों नाथाय सनालि नोंखौ फट'गावनो सिनायालै दख'नाखौल' दा नुखाबाय दे उरायना मोनसे मोननै खेबबानो जासिगोन दे आं खेबजाबाय थाला नोंसोरखौ खेबसै आं जेबो नङा आं खेबबायना होमबाबो नों दायो नायबानो जाबाय दे जायखिजाया खेबबाय मेमरि हिसाबै जायख्लं दायो फनखौ फट'खौ सेन्ड खालामना हरबानो जाबाय दे सानैबो स्माइल खालाम उरायना नों फट'खौल' खेब्रा मा जानला मानला बुङोलै बेबायदि जेबो नुवाखै दे आरो लाइटआबो दंखायो मोखांखौलाय मानो नुवा जानो आंनि लोगो आरो आंलाय बेजों बिदिनो खेला खालामखायो बेखौलाय सिरियास लानो मा दं सरि दै सनालि आंलाय ओरैनो नोंखौ जास्ट जकिंसो खालामखायोना अके दे जेबो नङा अके नै जाबायानो खेब्बाय थागोन आं जादो नुखाथाराखैलै आंलाय मानो नंखाय बुंनो खौनाय आरो सनालिखौ नाय आंनि महरा बेसे गावदांदां बेसेबां गुफुरखा आंना जेरैखि जाया थाबाबो देलायाबाबो मोदानबावोसो सनालिखौ बोरैबा नुथारलै मेकआप फुनबाबो समायखाया बोरैबा नुमारखायो दाथ' खोमसियाव सोरबा नुबा बागदावफ्रांगोनसो जासिगोनलै जायख्लं जाबाय दे औ दे होमबालाय आं नायनि दे फट'खौ माबोरै फैदों आरो उरायना माबोरै फैदों नायदो ओमफ्राय नोंसोर डिसाइड खालामदो आरो माबोरै नुदों आंथ' खेबनाया मोजां एकदम स्पेशल केमेरा गोलानो खेबखादोंना जोंना फट' कुइना मोजां फैदोंथ' एसेबांबो गाज्रि फैयाखैना सनालियाबो हे काम अन आं नंगौखौसो बुङो जायख्लं नोंजों थानो समायस्रायाखै बोरैबा नुदोंना नों मालाय मानसिया माबायदि बुंखायो मानसिनि सिगाङाव बिदि बुङोलै सोरबा दा गावखौनो गाव माबोरै मोनगोन बे नों बिदि दाबुंब्रा मोनथिगौना सनालिखौ बिदि दाबुं बे यार आंनिसो लोगोखाना बे जेबो गाज्रि मोननो रोङालै जाम्बालाय ओमफ्राय नोंहाबो मानो सिनां जादों नोंहा नोंनि फट'खौल' फकास खालामब्रा ओमफ्राय बेखौ क्रप खालामनानै लाबानो जाबाय दे जागोन दे बेफोर जागोन ओमफ्राय नों बिदि बुंनोल' नाङाब्रा माथो असाइस बुंखायो गावहा अयनायद्राय प्लिज जाबाय सनालि आं बेयाव बेदरखौ लायना फैनो दै नोंसोर रायलायथ'लाय आं फैगासिनो औ दे होमबालाय जायख्लं आंनि फट'गा मोजां फैखायाखै खोमा न' मानो फैया जानो दे नों दा गावनो नायदो आं नोंखौ वाट्सएपाव सेन्ड खालामना दोननोसै बे उरायना नालाय जानला मानला बुंखायोखा खथ'बा समायदों एसेबांबोथ' गाज्रि नुवाखैना नंगौना जायख्लं थेंक इउ आंखौ बांसिनानो बाख्नायालै रावबो लोगोफ्राबो बिदिनो बुंलाबायो जानला मानला महरबो गैजाखाया नालाय बेबायदि जेबो नङालै नों बेफोरखौ सिरियास लानाङा आरोना जायखिजाया दिनै नोंसिनि आदानि हाबायाव फैनानै जोबोद मोजां मोनबायलै आङो नों मिथिगौना नोंनि खुगानिफ्राय बिदि आंनि फारसे एसेबाबो माबा मोनसे बुङोब्ला मोजां बुङोब्लाना आं जोबोद मोजां मोनो बुंस' हाया जायख्लं नोंनि आदानि हाबायावथ' फैमारबायलै आङो लेंहरबाय थानाया नोङो फैया जाजानो गिनानै ओमफ्राय दाथ' जेबो आंनिफ्राय इसु गैलाना ओहोथ' आं सानदोंमोन नोंबा आरो फैगोना फैया आरे लोगो लेंहरनायखौलाय मानो फैया जानोब्रा फैनांगौथ' जाखागोन ना माब्लाबा जोंनियावबो लेंहरबा सोरबा आंखौबो लोगोआ बेफोरबायदि फैया माया बुंबाथ' आंबो गाज्रि मोनगौमोन माथो
जायख्लं बेदरखौ जाहैनोसै थ'दो ओमफ्राय दा रायलायबाय थानोसै जाबायलै दहायनिफ्राय जागासिनो ओमफ्राय र' थांनोसै उरायनायाथ' थांबावबायसो नै बेना बिदिनोखा बाजैयाबो जोबोद समायना मार दे नोंसिना आंथ' जोबोद मोजां मोनदों रायलायनायाबो जा मोजांखा नोंसिनि बाजैना आदैयाबो जोबोद माने नायनायावनो फसायखादोंमोनलाय ओमफ्राय दा बिदि गोसोआबो मिलाय सानजों एसे गोबाव मानियानो रायलायबायानो मास मोनसे मास मोननैसो ओमफ्राय दाथ' नै जुलि जाबाय गलु मुलु मालाय नोंसिना आदाजों बाजैजों मिलायलायदोंलै ने जानांगौलै जुलि मिलायनाय बायदियैनो गोसोफ्रा मिलायबानोथ' गासिबो थिग जायोना संसारफोरा दे र' उरायनाखौ नायना फैनो दे आङो नों बायदिखौ हास्थायमालाय बहा मोननो खाफालावनो गैजाखायाबा आंना मालाय उरायना बायदि महर गोसाखौसो फसायोबा नोंबो जायख्लं आंखौथ' साइजखौनो नुमारा खोमा देलायबाबो उरायनायाथ' आंखौ जा मिनिबायसो दिनै मोजांखौनो नुमारखायाखैदां है दानजोबगोन आं दायो फट'खौ मोनसेबो मोजां फैयाबा लासिं सिं मोनसेल' दोनगोन आङो जायख्लंजों लानायखौ माब्लाबा नायनो